बियो बे दा केमेरा खेबबाय थानाय मबाइला बे मा होनोमोनलाय माबा सामसुं ओमफ्राय 23 ना मा होनोमोन बे मबाइलखौ लायालासिनो आइफन लायबाय जों लोगो जाला नोंनि आथिङा माथो लरायजोब्बाय मानो असे लोगो जाबायलाय जे मार हिलुलु रायखो मार लेथ्रा ये सब लेथ्रा दुगैया दुनियानि गोसोम आथिं आसुगुरखौ नायदो गाइसमोन नायलाय आथिं आसुगुरा इदि जायो नोंनि थाखायनो जादों जन्था गानै गानै नोंनि जन्थाया मुथा जि लेथ्रा नायलाय जि गोसोम लादोथाय लादो एसे क्लिन लाब्रा आसुगुरखौ ब्रासफोर फुनानै इमान लेथ्रा नायलाय इबायदि जायो मानसिनि आसुगुरा नोंनि मुखा माबा खावलाया मानो जि लेथ्रा नायलाय मानसियाबो मोनसेबो सायसेयानो गैया इनाव मायो जि लेथ्रा खेबनों नायलाय खसा गैया जाया इनिया आंनासो जायो आइफन लागोन ना इखौ लागोन मबाइलखौ आङो सामसुंखौनो लानोसै S23 आइफन लाबा लोगो जाना मेल गैला ओमफ्राय आइफन लाबा लोगो जायानो ए रातुलनि गियान आइफन ला जुदि आइफन लायो मेल गैला रातुला आइफन ला गाव जों आइफनखौ मोजां मोना ए रातुलानो आंखो जाना गारजोबदो फैदो